Hello logofer, welcome to my YouTube channel SK Vlog. नै logofer जों दा प्रोफेसरनि हाबायाव दंफैयो आरोना प्रोफेसरनि हाबायाव दंफैयो ओमफ्राय दा जाबाय आं गासैखौबो खोन्थानो नाजागोन नोंसोरनो भिडिअखौ मोजां नायलांबाय थाबानो जाबाय फ्रेन्ड्सफोर नै इथिंजाय आरो बिराद मानसिफोर दङ जोंनि फ्रेन्ड्सफोर दङ ओमफ्राय ओरैनो सेल्फि लागासिनो आरोना सानैसो ओमफ्राय दा फैबावगोन मानसि ओमफ्राय सिङाव हाबना नायनोसै बोरै नायलां भिडिअखौ हिन्जाव गोदाननि नामा रैरु ओमफ्राय टाइटेला मा होनदों नार्जारि ओमफ्राय बिथांमोना मिथिजोबखागोन आरोना गामिनि जाबाय नालाय ओमफ्राय जों दा थांगासिनो दङ ओमफ्राय बे सिङाव बिराद बरिया माबा दामगासिनो आरो मिउजिक दामगासिनो मिउजिकफोरखौ नायनो हागोन नोंसोरो माबोरै दामो नैबे जाहैबाय दामग्रा आरोना बिराद गोदान मानोना नै फ्रेन्ड्सफोर बरिया डिजे हिन्जाव गोदाना फैगासिनो दङ मानसिफोरा नेना दङ बिराद नेना दङ आरोना ओमफ्राय गासैबो खोन्थाला नांथाया इसोरो रेबलांबाय थागोन जोंनियाव जाबाय ओमफ्राय लास्टआव नांसिगोन गोदाना सफैबाय ओमफ्राय दा नै बरायगासिनो ओमफ्राय जों लांसिगोन आरोना दानाथ' जों जानो रोंखायो नालाय दा नै थांगासिनो दं आरोना हिन्जाव गोदाना गासैबो थांजोब्बाय आरोना ओमफ्राय बोराय मोनहैजोब्बाय मानोना ओमफ्राय दा हाबैजोबसिगोन ओमफ्राय जिरायहैसिगोन दा खोन्थागोन बोराय बाथौ खुलुमोआ नों